अमा बेदर जाहैबाय नैबेयो ओमफ्राय पियासजों बानलुजों हानानै लाबाय ओमफ्राय आं दिनै मा संनो नागिरदों होनबा लोगोफोर आङो दिनै नारजिजों अमाजों संगोन आरोना ओमफ्राय नै आङो दा संनायनि लाहार फाहार खालायबाय संहांबायानो आरोना नै पियास बानलु होसननानै अमा बेदरखौ होसनहरबाय आरो आङो सारायावहाय होमबा आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय लोगोफोर अननानै लिसु फिथाइनि लोगोफोर आं जि गोथाव मोनखायो जानो लिसु फिथाइखौ सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंथ' बिराद गोथाव मोनो ओंखायनो आं दहाय फुङाव माने बाजारावबो थांदोंमोन नालाय ओंखायनो लानानै फैफादों आरोना मुथासे अमायाथ' गोथांसोमोन नालाय ओंखायनो ड्राय फ्राय एवख्रेमबाय आरोना आङो एसे गोरान गोरान मोनजानायनि एवख्रेमथारनानैहाय नै नारजिखौहाय आङो रुनानै लाखादोंमोन नालाय बेखौहाय आङो होसनबाय आरो आंथ' रुवाखै बिमाया रुनानै दोनदों आरोना बेखौनो होसनबाय आङो नै गोथाव नुखाबायना लोगोफोर नायलाय आङो दा मानि न'आवसो दंफैयो आरोना ओमफ्राय नारजि ओंख्रियाबो गोबावसैमोन नालाय जायैया ओंखायनो जानो लुबैनानै नारजि ओंख्रि जानोसै होननानै संनानै जाबाय आरो नै अमा बेदरजोंहाय ओमफ्राय बिमाया मानि जोंना नारजि माबाखौ अमा बेदरखौ जाया नालाय बेहा दाउ बयलारजोंहाय जानो होननानै संजानो नागिरबाय आरो दाउ बयलारजों ओमफ्राय नै बेखौ जोंहा अमा बेदर जाग्राफ्रा अमा बेदरखौ जानोसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि गरम जानानै दङलै दा आयौ हाव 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 गरमानो आजां गाजांखामोन आरोना खुनुरुखुमसो ओंखाम ओंख्रिफोरखौनो खुनुरुखुमसो संनो हालायलायनाय गरम ओमफ्राय नै आंना नारजि ओंख्रियाबो गोदौबाय एबार आरामसेनो मोनबाथाय दुगै लोबै फ्रेस जानानै थान्दा जानोसै आरोना दुगैखांबाय आरोना आङो लोगोफोरनि दा एसे फ्रेस मोनबाय आरो खिन्थु गरमानो ओरैबायदि गरम बाराखाना ओमफ्राय दानो गोलोमफिनजोबगोन आरोना थेवबो माथो खालायनो उफाय गैयाना बोथोराथ' सोलायबाय थाखायो नालाय गोजां बोथोर फैलाय गरम बोथोर फैलाय सयज' खालायनानै थानांगौ जायो ओमफ्राय ओंख्रियाथ' मोनजोब्बायानो ना ओमफ्राय दा ओंखाम जाहैनोसै आरोना जोङो भाजा थाइबें खाजि बानलु नारजिजों बेदरजों जानोसै नै लोगोफोर जानोसै Lokat. Betul lokat. जाखांनानै गय जाबाय आङो दा नै लोगोफोर बेलासिनि टाइम ओमफ्राय जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना नै लगायगासिनो
मादैमोन दङ बिमा दङ जोंनि ओमफ्राय ज' बिदिनो बिफां सायायाव जिरायनानै थायो नालाय जोङो माने गरम बाराथारबाथ' न' सिङावबो गरम जाजोबो ओंखायनो बिफां सायायावनो ज' जिरायनानै थायो आरो जोङो ओमफ्राय बेयावनो थाइजौ खाजि ज' लेबलायनानै नै ज' जाबाय आरोना जोङो। थाइजौ जाखांनानै गोबाव जिरायनानै रायज्लायनानै दासो फैनो रोंबाय न'आव लोगोफोर फैदों।